गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ फरायग्रोनानै लाबाय। खोथाया बेनो जाहैबायदि आंनि न' खाथिनिनो आं बे गथ'नि बिबाजै सोमोन्दो जाहैयो आरो। बे गथ'आ ओरैबायदि दा किडनिआनो मोननैबो फेलार जानानै दं माने। बे गथ'नि मुङानो जाहैबाय अरबिन्द गयारि। ओरैबायदि मोजांमोन बे गथ'आ जोंनि नोजोराव, जों खाथिनि हिसाबै बिबाजै हिसाबै आं दा बुंदों आरो। ओरैबायदि जों मालाबाबो माने बे गथ'खौ निसा जातिय बुस्थुखौनो जानाय नुफेरामोन। अब्लाबो माबायदि बेबायदि जाखो बे गथ'नि देहाया जों हमनानैनो मोनदिया माने। दा ओरैबायदि हालोदाव गोलैनानै दङ, जों ओरैबायदि नायबोबाय, जोंबो सहाय खालामबोबाय, डिब्रुगड़आव लांलाय, गुवाहाटियाव लांलाय, ओरैबायदि नायबाय, न'नि सम्पति फाननानैबाबो नायबोबाय, अब्लाबो बे गथ'नि देहाया दिनैसिम मोजाङाव फैयाखै। बेनिखायनो जोङो गासैबो रायजो राजाजों लोगोसे जों दा आरो गासैबो जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद, गासैबो संगठनफोरनियाव जोङो दा गुरैयै खावलायो जे जाहाथे बे गथ'नि देहाखौ फाहामनो थाखाय अनसुंथाइ मोनगोन साननानै जोङो दिनै नोंथांमोननि चेनेलाव बे खोथाखौनो फोरमायनो होननानै सानदों। 30 लाखसोसो थांगोन होननाय खोनादों, जिथुनाखि डक्टरा बुंनाय बायदिब्ला, न'खरनिया फोरमायनाय बायदिब्ला। जों दा खोनानाय मथेबा 35 लाखसो नांगोन होननानै बुंदों आरो। 35 लाख। दाथ' थांनाया 6 लाखनिबो बारा खारबाय, अब्लाबो दा मोजां जायाखै। हिसाब खालामनो थाङोबाथ' जोंनि हिसाबाव दा बारासो थांदों आरो। मानो होनोब्ला जों दा डिब्रुगड़आव सप्तायावनो खनथाम गाहाम लांनो गोनां जाहैयो, माने सानसेनि बाद सानसे डायलाइसिस खालामनो लांगासिनो थायो। अब्लाबो मोजां जायाखै। दा ओरैबायदि हालोदाव गोलैनानै दङ माने, बिराद दुरबलाव जानानै दं आरो गथ'आ। बेनिखायनो जोङो हायोब्ला गासिबो आफादनाव जोङो गुरैयै खावलायनाय जे गासिबो जि हायो गरनैसो बे गथ'नि थाखाय, देहाखौ फाहामनो थाखाय गासिबो अननानै हरथों होननानै जोङो। फरायसा आफादाव बिबान दं होननाय खोनादोंमोन। बिबान दङ, लेङाइ नेहाथारिमोन नामाथाय बे गथ'आ। बिबान दङ फरायसा आफादावबो। न'खरनि हालोदा माबायदि? न'खरनि हालोदाथ' दङमोन एसे हा, गावनि मावनानै जानो आन्था। दा बेफोरखौबो माखासे फाननाय बायदियानो जाबाय। फिसाला सासेल' नायल' जाल', 3 बिदा फंबायनि बिथोराव बिस्राल' न'खरावल' सासेल' फिसाज्लामोन, अनगायै गासै फिसाजो गोजा। बेनिखायनो जों बे गथ'खौ जोबोद हास्थायदोंमोन, बे गथ'नि देहाखौ मोजाङै फोथांनानै लाखिनो हायोब्ला मोजां जागोन होननानै। बेखौनो बुंनानै आं रायजो राजानिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। अरबिन्द गयारिया किडनि बेरामनि गारनाय गोग्लैना दङ, नाथाय नायबाबो हामाखै। ओरै मेडिकेलाव डिब्रुगड़आवबो थांबाय, गुवाहाटिबो थांबाय, नाथाय हामाखै। खै लाखसो थांखो ओरैनो नायनायाव? नायनायाव थांबाय 6 लाखसो थांबाय, ओरैनो गिदिं गिदिंनो। थेवबो हामाखै। दा डक्टरा होनदो, शर्मा डक्टरा होनदों ट्रेन्सफार खालामना ला, फैसा थाखानि प्रब्लेमा जों खालामनो हायाखै। फैसा जगार खालामनो हायाखै आरो। दा मा नाथाय खालामनांगौ? अपारेसन खालामनांगौ नामा? अपारेसन खालामनांगौ। खै लाखसो बिदि अपारेसन खालामनायाव? अपारेसन खालामनायावबो बहुद नांगौ होनदोंदि, 30 लाख होनदों। दा बे समाव न'खराबो अबस्था गैयाना अबस्था नायनो गैया, हानायनि? न'खराबो अबस्था गैया। दा बे समाव अनसुंथाइ हिसाबै रायजो राजाखौ मा खावलायहरनो सानदों? अनसुंथाइ हिसाबै एसे साहित्य मोननाय बायदि एसे सहाय खालामनो। बेनिफ्राय दानि जोंनि माखासे बर'नि दैदेनगिरिफोरखौबो मा खावलायहरनो सानो? जिथुनाखि बा जोंनि बिसोरबो जेसे हायो एसे अनसुंथाइ हरबा मोजां जागौमोन। गामिया मा मुं नोंसिना? जोंनि गामिया सिलाबालि गाव, धेमाजि सिङाव थानाय सिलाबालि गाव। दा होमबा बोसोरसे जाबायना? बोसोरसे जाबाय। मा बेराम होनदोंमोन? किडनिनि बेरामाव गोग्लैना दङ। किडनिनि बेरामाव। मानसिया दा माबायदि अबस्थायाव दङ? अबस्थायाथ' नै मोजाङानो नङा अबस्थाया। मानसिया ओरैनो बेरायनो थाबायनो हागोन ना हाया? एफा एफा हायो।
सहाय दा होमब्लाबो देहाया बुहुद हालोद गाज्रि आरो दा गाज्रि बोसोरसे जासिगोन ना